बियो 11, 12, 13, 14 सानबानि हाबाफारि। बाहाय बाथौ संकस खेरायाव बाथौनि फुजा जागोन आरो बेयाव बिभिन्न' रोखोमनि मेला खेलाबो दं। बोसोरै खुंफुंबाय थायो। हयथ' देग्लाय हाग्रामा सारनि स्टेपाव बा नेतृत्वआव एबार माने बिराद गिदिर बे प्रग्रामा जानो थांगासिनो दं। हाग्रामा सारा बेखौ खुब गुरुत्थ' लादों। आगोलनो बुंबोबाय थाखादोंमोन सारा। 2020आवथ' गभर्नमेन्ट फैयियाव जेखौ सिन्था खालामदों बेखौ हायाखिसै। खिन्थु दा 2025, दा गोदान गभर्नमेन्ट फैबाय, हाग्रामा सारा गावनि चिफ आरो এইबार बे बाथौ खेराइखौ बिभिन्न' बाव मन्दिर थागोन आरो नैबे जोंनि बे माबाफ्रा बाथौनि बादै आलदा आलदा मा मा मन्दिर, सा इसिं, खोला इसिं, माबा इसिं, बेहा बाथौ थाया होमबा, बेफोर मन्दिरा जाजोबगोन। आरो बिनि बादै बाव मोजां रोखोम गेस्ट हाउस आइदिफोर लुनाय जागोन, वाल बाउन्डारि होनाय जागोन। बेखौ अलरेडि डिपिआर बानायखाजोब्बाय। नैबे एमएलए इलेकसननि उनाव बाजेराव हमनानै बेखौ कन्टिनिउवास बा कन्टिनिउ खामानिखौ मावनाय जासिगोन। आरो दिनैहाय साब कमिटियाव रायलायनाय जादों, जिहेथु 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि आरो बे हाबाफारियाव सोर सोर मा दायथ' लानानै खामानि मावगोन, बेखौ गोख्रों भाबै डिसिप्लिन बादि मावनो थाखाय बिथांमोनखौ बयखौबो बिथोन होनाय जाबाय। आरो जोंहा आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा 13 थारिखआव फैगोन। आरो बे 13 थारिखआव जोंनि बाथौनि जेसेबांखि मेम्बार बा सिबियारि दङ, बिथांमोना अल आसाम बा जोंनि बिटिसि ओनसोलनि बेयाव गैयाबाबो 20निफ्राय 25 हाजारसो रोजा मानसि बेहाय गेदारिं जागोन। आरो बे माबायाव मा होनो बेखौ एसे जोंना बिटिसि नि चिफबो थागोन, हेमन्त बिश्व शर्मा थागोन आरो माबानि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार चरन बर' थागोन। बे माबायावहाय 13 थारिखआव फैगोन आरोखि। आरो हयथ' बाहाय मोननैसो फाउन्डेसन खालामलांनो हागौ। जोंना चरन बिथाङा ट्रेन्सपर्ट मिनिस्टारा 1 कौटिनि माबा मोनसे होलांगोन आरो हयथ' सिएम साराबो माबा मोनसे होलांनो हागौ बे आरोखि। दा बेनि जेरै लाहार फाहार माबोरैहाय मोजां रोखोमै डिसिप्लिन बादै खुंफुंनो हायो, बेखौ दिनै खुब सिरियासै बानजाय आफादफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बिटिसिनि बायजोआव थानाय औ, गासैखौबो खावलायहरदों आरो बिथांमोननो फैनायनि थाखाय ट्रेन्सपर्ट मिनिस्टार आसामनि चरन बर'आ बिथांमोननो स्टेटनि ट्रेन्सपर्टफोरखौ बिथांमोननोहाय प्रभाइड खालामहरनाय जादों। बिथांमोना बे गारिजोंनो फैनो हागोन आरो थांफिनायावबो बे गारिजोंनो थांनो हागोन। बेहायथ' जानाय थानायखौ एकोमोडेसना बेहाय खालामजोबनाय जाखादों आरो बिथांमोनखौ लेंहरजोबनाय जादों। बर'नि सिन बेखौ कमिटिनि मानसिफ्रा बुजिसिगोन। बिबान आलदा आलदा रोखोमनि दायथ' होनाय जादोंथ', निस्सय लेंहरगोन, मानो लेंहरा जानो? जिहेथु बेयो जोंनि बर' हारिनि मोनसे बुंनो थाङोबा गुदि धोरोम बाथौ। जिहेथु हयथ' ओंखायनो बेयाव रावखौबो खेंख्रा खेंख्रि गाज्रि गोसोजों साननाय जेबो गैया। बिथांमोनखौ बयखौबो लिंहरनाय जागोन दे। औ, गिबि गिबियावनो बयखौबो आं खुलुमबाय। दा जोंहा नैबे फेब्रुवारि दाननि 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि लानानै जोंहा बेवहाय संकस खेराइजों लोगोसे जोंहा मिरु आफादनि जोंहा दुलाराय मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि टार्मिनेटिं सेसनबो जागोन, लोगोसे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि टार्मिनेटिं सेसन। बे गासिबो बे मोनथाम हाबाफारिखौ लानानै जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बेवहाय जोङो मेलखौ खुंगोन। आरो दा बे प्रग्रामा जोंहा 11 थारिखआव मेइनलि जोंहा गसाइगाव जिल्लानि बाहागो थागोन 11निफ्राय 12नि फुंसिम। बेनिफ्राय 12नि एसे उनावहाय जोंहा सेन्ट्रेलनि आलासिफोर सफैगोन। बे सेन्ट्रेलनि मिरुनिफ्राय बे 12 थारिखनिफ्राय 12, 13, 14 बे सानथामा मिरुनि जाहैगोन। आरो दा बेवहाय गासैबो जोंनि जे आफादनि जे मावफुं आफाद, बेखौ सोलायनाय, गोदान दानाय, बे गासिबो बे जाजोबगोन। लोगोसे जोंहा। आसामनि गिबि मन्थ्रिया जोंहा 14 थारिखआव जोङो गेवलां मेल लादों हिसाबै ओइदिनखालि सफैनांगौमोन, खिन्थु दा एसे सोलाय सोल' खालामनानै आसामनि गिबि मन्थ्रिया 13 थारिख खालिनो सफैगोन। दा बेनि थाखायनो जोङो दिनै एसे जाहाथे जों जाहाथे मानसिफोरखौ बुथुमनानै लाबोनो हायो आरो जोङो एसे प्रग्राम जे सोलाय सोल' खालामदों, बेनि थाखाय जों दिनै सावरायदों। आरो जोंनि जे बानजाय आफादनि जे प्रग्रेस, माने दावगानाय, बेसेबांसिम दावगाखो खामानिफ्रा, जों बेखौ गासैखौबो जों बयनिफ्रायबो रिपर्टफोर लाबाय। आरो जों बेखौ बबेबाफोर जुदि एसे सोदेरनांगौ दङ, बेखौ जों सुफुंनो थाखाय दिनै ज' जालायदों आरो। खोनानो मोनदों मा गेलेनाय बादायलायनाय जागोन? दा बे गेलेनाया जों सावरायदोंमोन, मोननैल' आयदा लानानै सावरायफिननानै जों बेवहाय ट्रेडिसनेल बर'नि जे गोदोनि गोमाना थांनाय बे गिला गेलेनाय, बाथा गेलेनाय, बेनिफ्राय जोङो खै मेच, बेबायदिनो जोङो फिसा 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 खेलाखौ लानानै जोंनि भलिबल, बेनिफ्राय टाग अफ वार होनना बुंदों, दुरुं बोलायनाय, ओमफ्राय खमलायनाय, बेफोरबो थाजोबगोन आरो। माब्ला जागोन थारिख? बियो 12 थारिखनिफ्रायनो जागोन, 12 थारिखनिफ्रायनो जागोन आरो 12, 13 बे जागोन। खिन्थु 13 थारिखआव जों सानदों, 13 थारिखआव जों खुनु प्रग्रामखौ लानो हानाय नङा आरो 12 हयथ' 14बो थांनो हागौ। खारन 13 थारिखआव जुदि CM फैयोब्ला 10:30याव फुंनि 10:30आवनो बेयाव सफैगोन। दा गथिखे जों फुंनि भागावनो जों बेयाव जेबो प्रग्रामखौ लानो हाखानाय नङा। दा ओंखायनो हयथ' बियो 14 थारिखसिम थांनो हागौ आरो बेसो। कालसारेल नाइटनि थाखाय मा मा हाबाफारि लादों? कालसारेल नाइटआबो दङ, 11 थारिखनिफ्रायनो कालसारेल नाइट जागोन। बेवहाय जोंहा गुबुन गुबुन जोङो जायफोर जेनेबा बे साखाथि फाखाथि थानाय, जेनेबा आदिबासि, नेपालि, बेनिफ्राय भुटिया, बेफोरखौबो लेंहरनानै जों गासिखौबो जों माबानानै जाहाथे जोङो बे जे सुबुं जे मानसिफोर फैदों, दा जों बेफोरखौ जाहाथे एसे गोजोन होनो हायो, बेबायदि मोनसे हाबाफारि लादों। आरो जोंहा लोगोसे जोंहा बेवहाय फिसाबो जोंहा हाथाय दङ, मेला दङ। दा बे मेलायाबो जों बयखौबो जाहाथे बे ओनसोलनि गासैबो जाहाथे बेवहाय सोरबा बाथौ खुलुमनो फैगोन, सोरबा मेला नायनो फैगोन, सोरबा गथ' गथायफ्रा हयथ' माबा मोनसे मोनो खोमा बेबायदि होनना हास्थायना फैगोन। दा बे गासिखौबो जाहाथे जोङो सुफुंनो हायो, बेबायदि जोङो एसे फिसा हाथाइसालि बा मेलाबो जों लाफादों आरो। बर' हांख्रायनाय जादों? जों हांख्रायनायाथ' हांख्रायदों गोबां, माने माबाखौ सेलेब्रिटि हिसाबै जोङो इसिबां हांख्रायाखैब्लाबो जोंनि जे जायफोर बर'नि गोरों गोराफोर दं, जायफोर डक्टरेटफोर, PhDफोर, लेक्सारारफोर, प्रफेसारफोर, दा बिथांमोन बयबो सफैगोन। मोनसे स्पेसियेल जोङो बिथांमोनजों सावरायमेल लादोंमोन। दा खिन्थु दा प्रग्रामासो एसे सोलाय सोल' जाबाय, 13 थारिख खालि जादोंमोन बिथांमोननि प्रग्रामा। दा माबायदि जायो जों बेखौ प्रग्रामखौ सोलाय सोल' खालामनानै जों आरो फिन मिथिहोफिनसै। बर'नि फावखुंगुर आरो फाव लेंहरनाय जादों? हांख्रायथ'वाखै, बे कालसारेल बिफाना जोंनो डिटेल्सखौ जों मिथिहोथ'वाखै दाबो। दा जों बिथांजों सावरायनासो उनाव खिन्थानो हागोन। आरो जारिमिनारि जे संकस नैबे जे खुंफुंनाय, बे खुंफुंनायनि खामानिया फ्राय बबेबा बबेबा डिपार्टमेन्टआ 60%, माने एसे आद्रानि एसे बांसिन दावखोबाय। दा थेवब्लाबो जोङो माने 10 थारिखनि गेजेरावनो बेफोरखौ फोजोबनो हागोन। माने जोङो गासिखौबो लानानै जेनेबा कसुगावनिफ्राय आप टु संकस नैबे जोबथा बे लामा PWD लामाफोरखौबो लानानै बिथांमोना जोंनो होनदों मा 10 थारिखनि सिगांनो बिथांमोना गथायगोन। आरो जायफोर जे बानजाय आफादनि जायफोर बिफानारि जायफोर दालाइसा आफादफोर दं, ओमफ्राय बिथांमोनाबो जोंनो 10 थारिखनि गेजेरावनो जोंनो फोजोबना होगोन होननानै खोथा होखाबाय। आरो बेसेबां बाथौ सिबियारि? आङो बयखौबो जाहाथे जों होनाखै जे गुदि बाथौ बा बुलि बाथौआल' फैनांगौ, बेहाय नङा, बयबो बाथौ सिबियारिजों लोगोसे बर'आनो, जिहेथु नैबे संकस जारिमिनारि संकस खेराइया जारिमिनारि संकस खेराइ जोंनि बर'नि मोनसे खेराइसो। आरो गोदो गोदाय जे जोंनि बर'आ मोनसेल' बाथौमोन, बाथौ दानि बादि बुलि बाथौ, सोरबा रुफामनि बाथौ, सोरबा माबा बाथौ बेबायदि गैयामोन। दा गथिखे जों गासिखौबो खावलायदों जाहाथे बयबो बेवहाय ज' जानानै गासै बर'आनो हिन्दु ख्रिस्टियान गासिबो धोरोमखौ बासियालाबानो गासिबो जाहाथे बेयाव सफैनो हायो, गासिबो जाहाथे बाहागो लाफैयो, बेखौ आङो बयखौबो आं खावलायबाय आरो गोजोन्थों।